Hi guys, welcome to my YouTube channel. Teman-teman ko ini di SP Vlog channel. Teman-teman ko boleh berna, jeng di ini kaman mau kasih dah, terus sanuk kesar, nah, sampai mau kasih mau sebelah kasih. Teman-teman dikhayakan na, jeng mama mau deh. Oh, coba naik nih, teman-teman. Naik di arena, jeng itu siapa kalau nanti gari kong, ham gari bajeng begari jeng arena. Teman ini kau lah bajeng, untai berku kau lah bajeng. नायदो हिन्जावफ्राबो सिबलागासिनो मावलागासिनो आरो बेयावनो फाथो गोखा फोदों आरो ना आसामनिफ्राय लाबोनाय जों तामिलनाडुआव फोफैदों नायदो जोगोनार एल'भेरा फोदों आरो नायदो मैथा बांगाल मैथा गोखै ओइ जोगोनार माबा माबि होलाबायसोदों वाह क्या सीन है माबाया लाव आरो ना नै बियो खुमब्रा होनो बर'आव बे सेवबाय आरो ना अबस्था गैला लेरहाय जोब्बाय जेबो खामानियाव उदायला बेखौ जागोन नामा मावगासिनो जोङो एकदम हाग्रा बंग्रा एकदम सान्दुं गोसा थिङाव जों मावगासिनो गोलोमदै गलायलायनाय बर्थमान जोङो होगासिनो ना मावनाया जों संनाया एकदम रिसार्च नागिर जों सिनियानो गोबां नायलायनानै मावदों जों गथ' मावनायनि केस नुबाय आरो दा जोंनि खामानिखौ दा जों मा मावगासिनो जों मा दङ जों तामिलनाडु आरो ना एकदम तामिलनाडुआव एकदम मावजोबलागासिनो आरो ना जों दा बर्थमान बे तामिलनाडु जायगा आरो ना जोंनियावनो दसे गोसो जाबानो ब्लग बानायलाबायो आरो ना नोंथांमोना